आइयाबो नेगासिनो बे ओंख्रि संनो। आइया माथोखौ संबाय थाखो बेलाय? दहाय आं फैबानो दंमोन। माबाफोर बायनोमोन नामा? आं दहायनिफ्रायनो नुदोंमोन बेयावनो गसंगासिनो। बायनायाथ' बायनांगौमोन बाबु, नाथाय आंनाव राङानो गैया। बिब्दिसो होमबा। आंना बिदिनोहाय, हाथायाव फैबाथाय मा लानो मा मानोसो जागारो। मा नांगौ लादो। इयु, जावैसोसो नामासै? जागोन दे। आयु, हिन्जावनिबो आवाज खोनाबाय आङो। बेथ' आंनि फिसाजोनि गारां नङाहाय। नोंनोलाय मा नांगौ बाबु? जावैसो, बेबो सोरबा बांगाल बुरैजों। आयु, थैबायहाय। आंनि फिसाजोखौ गारनानै बांगाल बुरैजों। अंजलि, तेरा दिल से मैं तेरे जाऊं। नों दामग्रो। गैलाय, आंना फिसाजोलाय मा जानांगौ जाखो? इमिया इसोना। जावैसो, नों बिदि र', नोंखौ नायखुमाग्रोनि आं। दाहायसो गवा र', नायग्रोनि दसे। मा खालामदों बेलाय फाग्लि गथ'आलाय? हौवाया ओरै बांगाल बुरैजोंसो दं हाथायाव। मा खालामदों आइ सना? आइ, नै आं जोगोनारसो लेमनो नागिरदोंमोन। बे जोगोनारखौनो लेमबाय थादो नोङो, जोगोनार जादों ओमफ्राय। इयु, मा जाखो आयै? हाबाब, मा जाखोसो होनदों। ओमफ्राय जावैसोआलाय मा खालामदों? आं दहाय हाथायावसो थिनहरदोंमोन बेखौ बेदर लायनो। ओमफ्राय माथो जाखो आयै? सोरजों फैदों बेलाय? हारसिंसो थांदों आयै। हा सोरजोंथो थांनांगौ जाखो? आच्छा, बिदिबा मा खालामगासिनो बेलाय हाथायाव? हा, माथो जाखो आयै? डाइरेक्टलि बुङा मानो? बुंनोसो होनदों नोङो, हा एसेबो खबर लानो हाया गावनि फिसाइखौनो। अबाव थांदों, सोरजों थांदोंनो। ओमफ्राय माथो जाखो आयै? आं अमा बेदरसो लायनो थिनहरदोंमोन दहाय। बेनि अमा बेदर लांफैनाया बांगाल बुरैजोंसो दंगासिनो। मा होनखो आयै? बांगाल बुरि? माथो, आंनो बे आंनि मेगन थाइनैजों नुथारदों। आंनो बेनि खाथियाव दंगासिनो। इयु, बांगाल बुरिसोबाव आयै। नङा आयै, नों गोरोन्थिसो बुजिदों खोमा। आंलाय मानो थगायनांगौ? जेखौ नुदों बेखौनो बुंदों। आरो फैसाबो होबावदों, आरो खरसाबो खालामना होलायबावदों। बांगाल बुरिनोनो खुदिया सासे गथ'बो दङ। बामलायलायबावदोंसो जावैसोआ। मा होनखो आयै? इयु, बरसा, बांगाल बुरिसोबाव। आयै, सोरबा सिनायनायबोथ' जानो हागौ ना? बरसाया बिदि नङाथ' आयै। नै, नङा माथोसै। र', आं खोनासंनि मोजां मा रायलायदों बिसोरो। नङा, आइया गोरोन्थिसो बुजिदों बे। बरसायालाय बांगाल बुरिजोंलाय मा सोमोन्दो? मा रायलायदों खोनासंनि र'। बाबु, नों एफा मोजां। आंखौ सिनायाबाबो नों आंनि थाखाय नांगौ जिनिसखौ बायना हरजोब्बाय। मा? बिदिबा जावैसो आरो बे बांगाल बुरिजों जेबो सोमोन्दो गैया। आंबोदि मा सानफ्लांलाय लाङो। आं मा रावजों साबायखर होबावनो बाबु? आंखौ साबायखर होननांलाया।
जायखौखि जाया आं नांगौ समाव मदद होनोसो मोजां मोनो। आयौ आंनि जावैसो सना। बाबु थाथ'दो बिदिबा। दे। एमिया मानो गोबाव जाखो सानसिगोन बे। आयै जावैसो हाथायाव फैदों नामा? औ ओरैनो दसे फैदोंमोन आं। आयै बिदिबा जोंनाव थ'ना आं अमा बेदरबो लाखादों। आयौ थांथ'ला नामा जावैसो? माब्लाबा नोंहावजों आंजों थांगोन ज'नो। ओमफ्राय लाखांजोब्बाय जावैसो? औ आयै लानायाथ' लाखांजोब्बायमोन। फैबा एमिया मोजां मोनगौमोन ना आयै। देहाय मालाबा थांगोन। दे होमबा आयै। औ आइ। नों थिगखौनो बुंदोंमोन। जावैसोआ आं साननाय बायदि नंथाराहाय मा। आंनिनो गोरोन्थि जाफ्लांबाय आइ। आयै आं नोंखौ मा होनखायामोन? एफा मोजां मानसिखौ सन्देह खालामग्रा बियो। आं नोंखौ बुंखायाखैमोन दे। रायजासिगोनसो। हेलौ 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 आइ। जेबो खोनाफैयासै। बाहाना खालामदों दा? हेलौ आइ जेबो खोनाफैयासै। आं दा न' मोनैबा हरनोसै। दोनथ'नोसै आं। गैलाहाय रायजागारबायसोहाय। अमा बेदरखौनो मोननो नागिरथारालै। आरो दाथ' लकडाउन जाहैबायना। बेनोथ'। ओमफ्राय आं आइखौ लोगो मोनदोंमोन। आइखौ? औ आं लेंबोदोंमोन जोंनाव फैनो। फैयासै। जेबो नङा दे। मालाय मालाबा फैगोन बे। औ आं दुगैहैनि र'। दे आं जोगोनार हाना दोनखाबायमोन अमा बेदरजों संनो। माजों सङो संदो। दे। हाय सोमखोर आंखौ माबायदि नुदों? एसे मथि नुदोंना? एसे गेन्द्रि नुदों। मा होनखो नों? आंखौ गेन्द्रि बुंदों नों? बिदि नङा। दासो होनथारदों। बिउटिफुलसो नुदोंना। आंनि बेबिजों रायलायनोमोन। रायलायनो बादोंनो। दाबो उन्दुवाखै? आं क्राइम पेट्रलसो नायदोंमोन। मा होनखो? आं क्राइम पेट्रलसो नायदों होनदों। बेलेग नायनो हाया आरो नोंहा? आं बेखौनो नायनो मोजां मोनो। कार्टुनफोर नायनो हाया नामा नों? आं क्राइम पेट्रलखौसो मोजां मोनोबा। नायनो मोनला। मानो? नायनो मोनला माने नायनो मोनला। इउ अर्डार होदों नामा? माथो? बेसे मोजां नोंलाय मा मोनथिनो। हायोबा नोंबो नायना। Shut up. ओमफ्राय नोंसोरलाय लोगोफोर मोजाङै दंना? आंथ' लकडाउनाव जि बरिं मोनखाबायसो। नोंसोरलाय बरिं मोनदोंना मोनाखै? नोंस्रा नायथ'दो दे लोगोफोर। बाय। आंखौ गेन्द्रि नुमारदों आरो। मादि जागोन नोंजों? आइना नोंलायनो रावखौबो थगायानो। नोंनो आंनो खिन्थालाय आंखौ
गेन्द्रि नुमारदों आरो एसेबांबो नुवाखै दे एसेल'सो मथि नुदों दा Oh my god आंलाय माथो बिउटिफुलसो नुदों माखौबा बुंफ्लानो फैदों आया आं बुंफ्लायाखैना थगायदों आं थगायाना बिदिबा दहाय मानथो होननाय आंखौ मा होननायमोनलाय मानथो गेन्द्रि होननाय आंखौलाय आं होनफ्लादोंसोमोन ना थेवबो नों दुखु मोनदोंबा I'm sorry It's okay नोंहा थादो आंहा थांसै सामखे दिनैथ' रावबो लाखिनो हाया आंखौ नोंबो हाया जुरिखौथ' दिनै नागारा आङो नोंनि एसेबां दं आंनि न'आव फैनानै आंखौ दम होफैदों नों मा खालामनो नोंलाय नों हारसिङालाय मा खालामनो हानो आंखौलाय नों लाखिगोन आंखौ नों नङा जों बरसा नों बेयाव औ बेलाय आरो बेहायलाय मानो फैलायखो जुरिखौ बेबायदि हालोदाव जों नोंखौ बेखौ दुखु होनो थमा बेनि खाथियावबो थाङा गोसोआव लाखा सुजु आच्छा नंगौ नामा जुरिना सासेल'सो आशिक दंमोन दाना सानै very interesting नों मोजां खालामासै बरसा जोंनि गेजेराव फैनानै बिनि मतलबखौथ' मिन्थिखागौ दा मा जागोन गोसो मा खालाम बा आरो बेनिफ्राय गोख्रै ओंखारलांगोन मानिथो आथुर नाथाय गोसोआव ला सोमखे दिनैथ' नोंसोर सानैजों आंखौ लाखिबाय नाथाय सोमखे नोंनि लाइफआव आंनि सायाया जेब्लायबो थागोन आरो बरसा आंजों दुश्मनी लानानै मोजां खालामासै नोङो नोंबो गनाय नङा नोंसोर सानैनिबो लाइफखौ बेदर खालामजोबगोन आं आरो बरसा नों बेखौ खिन्थालाय आंनो जुरियाथ' नोंजोंसो हाबा खालामनो नागिरदोंमोन नङासै खिन्थु हाबाया जाबाय सोमखोरजोंसो जानांगौखौ जों रावबो सोलायनो हाया सुजु आरो नोंनो साननानै नाय सोरनिबा फिसाजोखौ हाबा खालामनानै लाबोनानै दोनहैफिनबा बेनि बिमा बिफाखौ सानदोंना आरो जुदि सोमखोरनि जायगायाव नोंनि हाबाया जुरिजों जानायमोनबालाय नोंबो मा सोमखोर बायदिनो संसार जागौमोन नामा मोजां मोननाय थाखानानैबो बुंदे जागौमोन आंबो संसार जागौमोन गावनि मोजां मोननायखौ बावगौमोन बिदिबा सोरखौबा मोननायाल' मोजां मोननाय जाया सुजु दाबो सम दं बुजिदो सुजु नों फैनाङामोन दाना बियो नोंखौबो बाद होदो बेखौ मा खालामदों आं जेबो मोना थेवबो सिङाव थांसैबा आगे दा जोंखौ अबाव थांखो नंगोन माला खालामनाय नोंसोरो जोंना एक्सपर्टआ गोमायालाय माथो जाखो सोमखोर स्पेशल खालामगोन नालाय मा आरो बिहामजो बे गासिबो डेक'रेशनफोरखौबो बाबुआनो खालामजोबदों दा सोमखोर नों माला खालामनाय केकआ हले आंसो बानायनाय दे थेंक इउ आयै दे केकआ होदो होमबा ना बाजै जल्दी दे
आंनि बादिबाथ' बरसाया मोजांखौनो खालामदों। नाथाय दा बियो नोंसोरखौबो डिस्टार्ब खालामसिगोन ना। बेफोरबायदि बुजियै मानसिखौलाय बेबायदि खालामाबो माथो। खनसे थाव सोबाना हरनो हायामोन। बाराखौबा सैया आंबो। आरो बेलाय मा खालामनो, आंखौ जबनिफ्रायल'सो आउट खालामगोन। खालामथों मा खालामो। नाथाय दा जेबो नङा। आरो नांगौनि समाव गावजों गाव मदद होलायाबालाय। मानिथो लोगोरि? मोनसे समाव नों जोंखौ हेल्प खालामबाय, बेथ' आरो जेबोआनो नङा। आं बेबायदि जागोन सानथाराखैमोन सुजुखौ। आरो मोननाय मोनैयालाय खाफालनिसो खोथाना। बेखौथ' जों रावबो खालामना लानो हायाना। जोंनि खाफालखौ जों गावनो दाना लानो हानायमोनबाथ' जों बयबो गावबा गावनि हिसाबैनो दाना लानो हागौमोन माथो। बुजायबाबो बुजियै मानसिखौलाय मा खालामब्रा। बारा टेनसन लानाङा, जों दंना गावजों गाव।